जाथ'आनो दानो आया ओंखाम उखैयाखै ओंखाम जाथ'आ उखैयाखै दहाय जाखादों एसे मा एम्फौ नायलाय लोगोफोर नै कारिगाव मोनफैबाय नै लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो आङो न'आव थांनो गारामाया बोरैबा जालायदों न'आव थांनो नागिरदों मानो होनब्ला दिनै मोनसे खामानि दङ न'निफ्राय खबर फैदों मैया मोनायावनो फैदों आरोना ओमफ्राय दायो थांनोसै ओमफ्राय थांनानै आङो गाबोन फैफिननोसै आरो दायो मानि थाखाय थांनो नागिरदों आं न'आवहाय बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन माने देखायनो हायाबाबो खोन्थागोन आरोना स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव ओमफ्राय हासबेन्डआ थाङा आरोना मानोना गारि गाज्रिना बानायनो मोनाखै दिनैसो बानायहैनो नागिरदों नानजों आंजों थांगोन आरो स' बिदिबा फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे अखायानो नागारनो रोङासै दसे थानानै ओंखारलांसै लोगोफोर नोगोरबायदि अखाना बुंनांला बासाव गाखोबाय लोगोफोर दा जों ओरैबायदि अखा बुंनांला आरोना सिजोब्बाय एसे सिबोबाय मोदानदों अखायानो नागारनो रोंनाय नंला दानो दिनै मा जाखोथाय बुंनांला बोला उसका हॉर्न बना था अखायानो नागाराबा थाव सोदों मालाय हनै अखायानो नागारनो रोङासै लोगोफोर ओमफ्राय नानजों आंजों बिस्कुटसो जालांनो नागिरदों दाउ अखायानो दिनै नागारनाय नंला दानो मिथिला फुरा अखा बाहेरायावबो सब बासाबो मानसिफ्रा मेरला दंसोगारो दिनै भर्ति गोजा जोबथार आरोना अखा हाबाबो फुरा बार बारदों बेखायनो एसे नागारबायमोन नागारनाया अखायानो नागारनो रोंथारासै आरोना लोगोफोर फ्रि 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 दंथारबावो नागारनायानो नंला खोमा मिथिला आरोना नागारोना नागारा जिखुनु सहैथोंसैल' बिराद उन्दुनोसो ओंखारबाय आङो खर' साजोब्बाय दिनै मिथिया मानोबा बासावहाय गोबाल' मोनगासिनो दं बोरैबा सुखुवाखै आरोना सुखुवा मोनदों थांगोरनोसै लोगोफोर कारिगाव मोनफैबाय नै अखायानो नागारासै दिनै मोनफैबाय दायो जोङो ओमफ्राय अखायानो नै नागारनो रोङासै टट' लाबाय दायो न'आव थांगोरनोसै खोमसिनो माया बावलाय अबायदि थानांगौ गोजानाव न'आव सफैबाय लोगोफोर जोङो दायो नानि मोना ओंखाम जिरायनानै जाबायानो ओंख्रियाबो जाजोब आङो जाथ'ला दानो उखैथ'वाखै दाहाय जानोसै कफि जाथ'आनो दानो आया ओंखाम उखैयाखै ओंखाम जाथ'आ उखैयाखै दहाय जाखादों एसे एसे जाखाबाय लाजिदोंनो खानाय गैयिखाय लाजिदोंदां लाजिबावो जाहैदों दसे थानानै आनै मोनाव थांसै आङो दसे नानि मोना ओंखाम जाखांग्रोथोंसै स' लोगोफोर मा रायलायनांगौथ' रायलायबाय फंनैसो ओमफ्रायो मा होनबावनो आरोना आं माने जे खामानिनि थाखाय फैदोंमोन बिदिनो जाखायो आरोना आंनाथ' मिथिखायो खालि केन्सेलनो माने जाय मानसिया माने हाखौ नायफैनो नागिरदोंमोन नालाय बे मानसिया नायफैयासैलै आरोना ओमफ्राय आलदायावसो थांबाय बियो गुवाहाटियावहाय ओमफ्राय दायो दस्रासो आरो माबाफिनबावदों आरोना ओमफ्राय दा बेखौनो एसे मा होनो जिखुनु जाया दाबो रायलायनो मोनाखै बिदिनो जायो आरोना आंना सब समाय फैबाथाय माबा नङा माबा मोनसे बिदिनो जाफैयो ओमफ्राय थ' लोगोफोर माथो होनबावनो दिनैथ' जेबो देखायनाय जायासै बेनो आं न'निफ्राय फैबाय माबाय बेनो रायलायबाय फंनैसो आनैमोनजों ओमफ्राय आनैयाबो माइ गायदोंना ओमफ्राय मोजाङै रायलायजोबनो मोनाखै दा
मोनायाव मा जायो मा होनो नायनोसै आरोना नेनोसै लोगोफोर ओंख्रि संनोसै दायो थाव होनानै लाबाय आङो आलुखौ एसे एवखांनानै लागोन बेनिफ्राय बेदरखौ दा होफिनगोन बे बेदरा बयलार लाबोदों फंबाया एसे बेखौ दा संगोन पियास होबाय नै दायो लोगोफोर बेदरखौबो होबाय दायो नै एवगासिनो दङ संलाबायनोसै ओमफ्राय नै बेयाव आलुखौ एवनानै दोननानै नायनोसै आलुजों बयलारजों खेबसेनो नुयो जेबो सङा बेखौनो जागोन डाबल संबाय थाया बिदि जेबो संनोसै ग्रेभि सिस्टेम संसै मा एम्फौ नायलाय लोगोफोर नै किलु फालुनो नै मा एम्फौथाय एफा गोलाव गोलाव आथिं दं नै दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों मा एम्फौ जाखो बेयो स' लोगोफोर दायोथ' मा होनबावनो जिखुनु जाया माबाखांबाय आङो ओमफ्राय गाबोन मा मोनो आपडेटखौ नायनोसै आरोना लोगोफोर जिखुनु आं जिखुनु जाया आपडेटखौ होलांगोन ओमफ्राय मा होनो मा मोनो बेखौथ' आं बुंनो हाथ'ला दायो दा माने रायलायदों रायलायनाया होनबाबो माने इसेबां क्लियारलि जाजोबाखै आरोना नायनोसै मा जायो आपडेटखौ मा मोनो बुंनो हाथ'आ आरोना दाबो मिथिला मानि थाखाय बिदि जाबाय थादों दायो माने जखन रायलायजोबनाय क्लियार जायो क्लियार मानेथ' रायलायनाया जों न'आव क्लियार गोजाखासै ओमफ्राय जायफोरा माने लाग्रा बिसोराल' मा जाबाय थायो मिन्थिया आरोना खालि जेनेबा जाथारबाबो उनाव डाइरेक्ट केन्सेल बेबायदि जाबाय थादों आरोना मिथिला मा जायो नेनोसै आरो माबानोसै आरोना लोगोफोर मा होनो मिथिथ'ला आंनि देहायाव सोनांगौखौल' जेबो गोरोन्थि जानानै दंथारसै बेखौथ' दा डक्टरनाव लांनो मोनबा बेखौ लांनोबाथ' सिन्था गैथारला सिजोबगोनसो नोङो साफानो दख'ना नायल' नोङो बुरै दैया गोथौथार बुरैया फैखोलायनानै बारलांखाबायना